लोगोफोर जोङो दायो स्टेशनाव दंफैयो भिडिअ आपल'ड खालामनो। लोगोफोर जोङो माने सर्ट मुभिखौ उन्दै गथ'फोरखौ लानानै सर्ट मुभि बानायनो नागिरदोंमोन। बोरै जायो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थादो, जाहाथे जों मोजाङै मोजां खालामलांबाय थानो हायो। नोंसोरबो दङ आरो नै जोंना थाख्लुआ बेबो दङ आरो बिदिनो जोङो माने गोबां गथ'फोरखौ लानाय जागोन बिदिनो बानायनायनो आरोना। मबाइलजोंनो नोंसोर सापर्ट खालामलांबाय था, जाहाथे आं मोजां बानायनो हायो। गाइस एसेनोसै दिनै जोङो ओरैनो जानला मोनला बिदिनो न'नि लाइफखौ आङो हगारनो बिदिनो स्टेसनाव फैदों। नेट मोना जोंनि जायगायाव बिराद जारलाथार। कारेन्टआनो थांबाय, ओमफ्राय आं कारेन्टखौ लायाखै आरो लाबा फैसा हरनांगौना। ओमफ्रायो नेट मोना, बाथासि फैबासो मोनो धेकियाजुलियाव। दा जोङो ट्रेन स्टेसनाव दंफैयो। गाइस बेनोसै आरोना, बेखौनो खोन्थानो लादोंमोन आं। साननैसोनि उनावनो मोनसे हगारनायनाय जागोन ओरैनो सर्टनो मोनसे। बाय बाय।